नै गथ'फ्रा मोसाखांनानै वारेस अनारेस लगायना लोंदों नोंलाय अनारेस बोरै मोनदों बिदि लादों नों नाम्बारा बेसेबां नाम्बारा नाम्बारा नायनो ayo 100 बेखौ मा होनो Onares लगायगासिनो मानो बिदि लगायदों वारेस लोंनाया नै गन्थं फांथेनासो लागायो मन्डल लेंग्रानि जुमाय लोंनाय बायदि नुबाय आं मन्डल लेंग्रानि जुमाय लोंनाय बायदि मोनामोबा फट' खेबनो होननानै लाइन गोलावथार ओंखाम जानो लाइन जालायबाय नै अखासि हरगौ इयावसो दंमारो बिसोरो ओंखाम दे अखासि हरगल ओंखाम जानो लाइन जालायबाय जोंहा उपाय गैया बेदर दंनो बेदर don't waste my time malah punya kak